खाकामिया फारो ताई असातेरनी हजगिरनी जतनी चिनि जत लुकुरंनो खाकामिया फारो ते एडवांस दिवाली ने बो खाकामिया फारो जों TT80 से हापांनिंगै स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स बेदेक दिबो खाकते जों तिनारो से कैसे कोक्तमा पांदा नारजाखा ओ पांडाव तंगान लगिवो चिनि TT80 से हापांनि चिनि ऑनरेबल MDC बरमगुना धीरेन्द्र वर्मा तेबो बिनि बारजा मानजा बो चिनि स्पोर्ट्स डिपार्टमेंट नि स्पोर्ट्स काउंसिल नि TT80 नि चेयरमैन तै चिनि जतो फुटबल थंग्रुं बागै कायसा कोक्तमा काहाम बसकांग जे फाइनै सालो बसकांगनि जे 27 नवंबर और सालो चिनि पूरा नॉर्थ ईस्ट जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनी जे 6 शेड्यूल जे एरिया वो जे डिस्ट्रिक्ट काउंसिल टोटल 9 तमनी त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरानी कार्बी आंगलों ऑटोनोमस काउंसिल आसामनी दिमा हासाव ऑटोनोमस काउंसिल आसामनी मारा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरामनी चाकमा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोराम लाई ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोराम गारो हिल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय खासी हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जयंतिया हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जे चिनि जतो सिक्सली एरिया जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनी बरं जतो कैसे फुटबल कैसे टीम Khlaijaknai आजागो जे बोरोलैंड आरो थाङै बातेले मुंनाय आ बातेले मुंनि बागै चिनि TT80 से हापांनि हंगै जों चिनि जे थंग्रों नंना जों कायहा टीम पाथुकनाय आ टीम जे पार्टिसिपेंट खालायनो मोसुनाय बरंनो जों खाकाहामबाय लामसगो एबा कयहरो नरक जे जाव पार्टिसिपेंट खालायनो मोसुनाय जों TT80 से हापांनि बखाक्तै जों कायहा टीम सनामि रहनाय आ टीम पार्टिसिपेट खालायनो बागै फाइनै सालनि 5 तारिख और मानथनि 5 तारिख ते 6 तारिख दिबरनि 11टा जरावो चिनि खुमुलुंगो स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स बेदेकनि बखाक्तै जों बरंनो आम जगै जे थंग्रोंनो कायहा टीम सनामि पाथुकनाय तै अजे जे पार्टिसिपेंट खालायनाय इन फ्यूचर बंनि फ्यूचर बेलेगना काहामुंनाय तै चिनि TT80 से हापांनि बखाक्तै जों बरंनो जे थांनानि फाइनानि बे चानानि जे बंनि ट्रैवलिंग फेयर रक जों बरंनो सुबानाय ते बसकां जरा तुमु जुदि आ थमुंगो पार्टिसिपेंट खालाय बंनि जे थंग्रोंनो हायगनो काहाम फुनुगो मानकै इन फ्यूचर बरकते काहाम सेफ मानाय आवन बागै जों चिनि लुकुरनो अ सेफनो रेना मोसुं मान बागै दिनि आविमु बानाना रखा कयता के थांजानाय बखै फाइनै सालनि 27 नवंबर अ मानथनि और बरक आरो थांनाय ते जों बरनो बसकांनि 5 एबा 6 तारिख 2 दिन जों बरनो ट्रायल नारो जों बरनो आरो जों सिलेक्ट खालायनाय जे ओ टीम काहामनो जों बरनो आरो तंगै चारि जों प्रेक्टिस खालायनाय जाते काहाम खालाय सिप खालाय खम खालाय जों बरनो रहबै जों बरनो विनर ना जात खालाय जों दाखलाय जों टीम पाठनाय ताबसो जराते के वो फाइया कोना लाबा है के जों दिनि से पुलिस सिगां सनामानि टीम न जों चिन TT80 से हापांनि टीम हिने जों बरनो सनामनाय गोबां मा जे चिन थंग्रोंनो दङ बरनो जों ट्रायल नानाय बरनो जार्सी होयते बूट होयते सॉक्स होयते बेबो जों TT80 से हापांनि बखतिरिनाय ते बरनो थांनानै फाइनालनि जानानै अखरा जों रिनाय ते आजागो कप्लाइंग के बरनो प्राइस माने काहाम प्राइस माने दङ आबो आरो ऑफिशियल बैटिंग बखति साख्लाय जा जे प्लेयार थांना हनै दंनाय बिनि गांगे कोनो एज लिमिट आबा है एज लिमिट ओपन टू ऑल जे कथंना करंको एबा मुसुंना इंटरेस्ट दंनाय बर फायै अजागो बर ट्रायल खेबे मन गते बंनि बागै जों जार्सी राव बंनि बोट सॉक्स बेबो जों TT80 से हाबन बखति जों रिनाय असं मिलन तो